मोनगोन ना मोनला बेला खावसे मोनबाय खावख्लाबसे मोनबाय लगानो आंना जानला मोनला लाब्रासोहाय खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय सिम्पोल भिडिअ दायो आङो हाजिरानो साहैनो थांलायनोसै आरोना जोंहाथ' हाजिरायानो जोम थांखाया फुंबेला एकदमबारे मा होनगोन आरोना 12 मासावहाय 10 मासफोरखौनो हाजिरा लानानै खामानि मावनाय जायो जोंहा बिराद बायदिसिना खेथि खालामबाय थानाय जायो नालाय दैज्लांनि समावथ' पुरा दैज्लांनि मा होनो दैज्लांनि हाजिरा ओमफ्राय आरो बे मेसेंनि समावबो बायदिसिना गोरान खेथि बुंस' हायो आरोना बिनिखायनो जोंहा हाजिरा थाबाय थायो बेखायनो दुब्लियावनो थांलाय फैलाय लामायानो जामलायलायलाङो आरोना हाजिराफोरनो साहैनाय मानाय जेबो नङा बिदियालाय आरोना गामियारिफोराव बेफोरो सोलिखायो फुङावबो साहैनो थांनायावहाय आङो मानामुनि खानानै लाबोबाय बिराद मोजांनो बासिनोबो मोनथ'वाखै बेफोरखौबो एसे भिडिअ लागोन आरोना बिनि उनावहाय जाहा मुथुजों आंजों गोथाव ओंख्रि संनानै बोथिसे ओंखाम जानायनि भिडिअ लाबोलायनोसै बेफोरनो आरो दिनैनि ब्लगा ओमफ्राय जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय नै आङो किटचेनाव हाबफैबाय ओमफ्रायो मानामुनिया नै ओरैबादि गावलाब गिदिर नै ओमफ्राय माबा आरो आङो फुनासो लाबोदों फुना लाबासो थाब खानो हायो आंहा बेनिखायनो फुनासो लाबोजोबदों आङो दा दुब्लियाव थांना फैनानै आराम जिरायनानै बासिबाय थानोसै हाग्रा बंग्रा ओमफ्राय जोंहा नै मागोनि देग्लाय फिथा देनो थाखाय सिबिं माहाय सुनानै दोनदों जाग्रायानो गैया ओरैनो सेवलाबायनासो गारनांगौ जायो ओमफ्राय नै बियो मुला गोरान फोराननायाव जाबाय बेनिखायनो माबाखौनो सिबिंखौनो माहायल' सोमदों आरोना थांनाय बोसोरावबो ओरैनो गारलाबायजोंसो फख्रिफोराव नै मैगङाबो आलुल'सै बिलाथिल'सै नै बिन मटर दायो आङो साहा फुदुंनो नागिरदों गोजांसोदो सान्दुं दुंनायावनो आं दहाय लाइ भाजा एवनानै जादोंमोन नै जाग्रायानो गैया आं हारसिं बेखिनिल' जाबाय आं बारा जानो हाया थान्दा बोथोराव ओमफ्राय नै बुट सोमनानै दोनदो बेखौबो बिराद जानो मोजां मोनो थान्दाबाबो ओमफ्राय गरनैसो जाबावनोसै आं नै बेखिनिल' जागोन बारा जानो हाया दे संख्रि साहा फुदुंगासिनो हाजिराफोरनो ओमफ्राय संख्रि साहा फुदुंगौमानि आङो जोंहानि किटचेनाव थानाय बायदिसिना बुस्थुखौ एसे देखायनो नै खाथाब जाजोब्बायहाय अबस्था खाराब ओमफ्रायो इथिंजाय मा होनगोन आरोना दिनै मैगं थाइगं संनानै जानायमोन ओमफ्राय नैबे थेमायावहाय मा दङ बेखौ एसे देखायनि गोदो गोदाय देखायबाय थायोमोन आङो होनबाबो थेमानि बुस्थुफोरा सोलाय सोल' जाबाय थायो नालाय बेनिखायनो देखायनो आरोना नैबेयावहाय माबा ना गोरान बेयो नाफाम बेबो ना गोरान बिराद मोजां मोनो आं ना गोरान जानो ओमफ्राय नै बेयो मुला गोरान नैबे बै फिसायाबो ना गोरान मावा सिंग्रा बैयो फिथिख्रि ना गोरान ओमफ्राय नै बेयो बुट बेयो बेसन बै खनानिया हालदि ओमफ्राय बेबो हालदि बेयो सेनिटाइजार बेखिनियाव ओमफ्राय इथिंजाय बासोन बाथि बायदिसिना थफ्ला थफ्लि खुरै ओरै बायदिसिना आरोना ओमफ्राय बिथिंजाय थेमा दंबावो नालाय ओमफ्राय साहा गोदौगौमानि आरोना साहा गोदौगौमानि देखायदों आङो थेमायावबो मा दं देखायदों ओमफ्राय नैबेयो गथ'फोरनि मोननाया सुजि बायदिया एवनानै जाबा गोथावसिन मोनजायो आरोना जाखांबाय दाखालि खनसे ओमफ्राय बारा जानाय जायाखै नैबे थाइजौनि आसार बेबो थाइजौनि आसार बियो मेवाइनि आसार बियो नारेंनि आसार बेयावबो सेनिटाइजार दङ नै बेयावहाय मेवानि आसार बैबो नारेंनि आसार बैयो सिलिका बेयावहाय बानलुनि आसार मेवानि आसार ओमफ्रायो बै बथल गिदिरा मामोन मिन्थिला ओमफ्राय नैबेयाव मेवा मोखै बेबो मेवा मोखैमोन जोब्बाय ओमफ्राय बेयावहाय बैग्रि ओमफ्रायो लेथ्रा जाजोब्बायहाय बिराद माबा मा होनगोन बेमा बेन्दों दोङो बेमा बेन्दोंआनो दसेनो केलेन्डारावहाय गिदिर गोलाव केलेन्डार 2023 नि साहा गोदौगौमानि देखायबाय थादोंमोन आङो साहाया गोदौबायदां ओइ नै साहाया गोदौमारबाय लाल साहा संख्रि साहा सापात होनाय ओमफ्राय दा
साहाखौ हैनो थांसै दुब्लियाव साहायाबोथ' गोदौखाबाय नालाय ओमफ्राय दा आं साइकेलजोंसो थांगोन आं खस्थ' मोनलायलाङो भिडिअ लानोबो एसे लानो सोलाबबा लानोसै सोलाबाबा लाला आरोना जिखिजाया गोदौबायनि साहाया आं दुब्लियाव साहा होनो फैनाया मोनफैबाय हनै आंना साइकेला बेनो थांलाय फैलाय ओमफ्रायो नै दुब्लियावहाय फैनानै मा होनगोन आरोना बेफोरलाय आरो खेथि बाथि बेयाव दाखालि देमसि फोदोंमोन ना बेखौ फुखांबाय नै ओमफ्रायो बै खनायावहाय आङो माबानि 10,000नि दंफां गायना दोननाया बेखौ एसे नायहैनो नागिरदों आरो जि गोबाव जाबाय आंनि 10,000 दंफाङा मा जाखो साय दाबो देरनो रोङाखैनो लोगोफोरा आंनि 10,000 दंफाङा जि फिसाहैनो दंबाय थायो नै दाबो देरनो रोङाखै फैसाखौबो 10,000खौ फुजानि सिगाङावनो मोनगोन होनबाय गैया फुजाफोरानो बायलांजोब्बाय बिनिखायनो फैसा मोनैखायनो दंफाङाबो मोजां जायासैदां आंना दुब्लिनिफ्राय फैबाय न' मोनफैबाय ओमफ्राय नै दायो दङ खामानिया आंना मानामुनि सायनाय बे मानामुनिखौ आं दहायबो देखायलांखादोंमोन साल्ला फुनानै लाबोना लाबाय आंबो दा सायबाय थादो आरोना ओमफ्रायो दंबावो खामानियालाय मोननैसो फिसा फिनला न'आव थाबा न'आव बायदिसिना गोबां खामानि ओंखारखायोखा ओमफ्राय दा खामानि मावनाय मानायफोरखौलाय बेसे देखायबाय थानो आरोना ओमफ्राय देखायबाय थाला आरोना आं खामानिफोरखौ जिखिजाया बे मानामुनि सायनायखौल' दसे नायदो बिनि उनावहाय जोङो जाहा मुथुजों आंजों मैया बिराद गोथाव ओंख्रि संनानै बोथिसे ओंखाम जादोंमोन आरो बेयावबो एसे भिडिअ लानाय जादों ओमफ्राय दा बे भिडिअखौबो आङो होफालांसै आरोना बेयावहाय ब्लगानो आंना जानला मोनला लाब्रासोहाय मानसिबो गैया आंना ब्लगा गाव हारसिं आरो मुथुआबो समानो गैया दसेल' ओमफ्राय आंहा भिडिअ लानो गोसो जासै नालाय ओंखायनो हारसिंनो लालाबाय थायो रावबोबो गैया हारसिंनो मबाइलजोंनो रायलायबाय थायो नोंथांमोनखौनो मबाइलाव दङदां होननानै रायलायबाय थायो बेलाथि सावगासिनो बाथिन देनो नै अरखियानो गोमोरलायलांबायसो मोनगोन ना मोनला बेला खावसे मोनबाय खावख्लाबसे मोनबाय खावख्लाबसे मोनबावनांगौ नै ओरैबायदि गोथाव जानानै दंना नै ना नै जोङो जानायखौ जागायनोसै बेलाथि बाथोन ना फ्राय बुद गोथां नाजों माबाजों मुला नाजों मुला बेदर आंनि फेभरेट बुरबुर जादो दाना नाजों मुला संबाथाय बिराद गोथाव मोनखायो आं नंगौ माने टेस्टानो एसे आलादा ओंखारखायो नालाय नंगौ औ आयौ मा नारदों नांथानाङा भिडिअ सारेगामापा थानांगौब्रा गोथाव नंगौना नङा हेभि टेस्टी सारेगामापा गोथाव जादों ओमफ्राय जोङो ओंखामखौ जाबाय थानोसै जोङो नाजों जादो नालाय ना जाबाथाय जोङो बिराद गोबाव जायो खमैबो आधा घन्टा बारासो जायोदां इमान फिसा फिसा सु थायो नालाय गब गबबो जानो हाया नांथालाबायो बिनिखायनो जोङो ना बासिनायावनो बिराद टाइम लायो आरो ओमफ्राय दा बेखौनो भिडिअ लाबाय थाबाय जानायानो एसेबां गोलाव होननानै नायनो बागोन नालाय मानसिफोरा बिनिखायनो जोङो जानायखौ भिडिअ लाला आरोना न' मुथु ओमफ्राय जों दायो जोलै गब जानोसै आरो